Hello friends, welcome back to my blog. गिबियाव नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खनसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव लोगोफोर नोंथांमोना बोरै दं आसा खालामो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं आंनि फिसालाफोर मोजाङैनो दं लोगोफोर ओमफ्राय नै मालाय गावनि बिमाजों दं आरो बाजानानै दं आजाया आजा उन्दुनानै दं नै लोगोफोर बिमाजों उन्दुना दं ओमफ्राय दायो आङो लोगोफोर फिसालानि जि जोम सुनोसै आरोना आङो बिमाया बादों नालाय नै एकदम जमा जानानै दं लोगोफोर बेखौ सुनोसै आङो सुना लाखानोसै सान्दुंबो दिनै दुंदों ओमफ्राय नै बिमानाबो दं बेखौ सुनानै होनोसै आङो हिन्जावा जादों नालाय ओमफ्राय बियो मावनो हायाना ओंखायनो आङो सुनानै होनोसै आरो आङो बाबानिखौबो सुनोसै नोंथांमोन आंनि ब्लगखौ जोबजासिम नायबानो जाबाय नायलांबाय थादो लोगोफोर बेयाव लागायबाय आङो दमखलाव टेन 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 लोगोफोर दायो सुनोसै आङो मिसिनखौ बन्द खालामलाय ओइ मिसिना बन्द खालाम Day जोंना बाबाया सिखारबाय पुकु होनदों गोदों लोगोफोरना दिनै खय थारिख 13 थारिख ना फुरा मास मोनसे जाबाय लोगोफोर जोंहानि बाबाया मास मोनसे जाबाय बाबा लै बाबा माव गोदोंलै ना Tade baba tade sikadu tade baba tade
Babaya. Mekang cunai kena kabin namale baba. Mekang cucundeng jena sonaya. Mekang cudeng. Sonaya ne. Jengna babaya mekang cucundeng. Mau. Oh. Mau apa? Mekang cunan kabo ne korom jaba manusia. Kolom Jabai le emma chona manche ne kabu na malai singkat dunia na kolo ne ane bukan kolo ne kene kabu na malai oh bukan anak itu berjubah na bang dah sempir kaya sana ni nang Kayaknya tak aja ke baba nak. Mana mikir ni dalam menciri dia. Eksilakin sih. Kumul kata iki jelas banget nama. Belik itu sudah tu berah. Milanan na. Milanan no. Kumul kata sebab tu naik ni roda saya lupa aku. Ya melan tu kan. Cana aku na. Sakan. Getang tagra masuk. Isi kerana aku jadi gitu. Manamuni Jwng klain sih. Gothau jaगोन थ' ना आरामसे गोथाव नै नाया लोगोफोर लकेल ना Manamuni Jwng klaयलायनोसै ग्रोब जाखादों नाय Amai lokal na lokal Jabai lokal na jalanसै लोगोफोर 1 केजि लाखिबाय आरोना Manamuni Jwng klaयनोसै नै आजा फिसाया बाबाया उन्दुलांबाय बिमा बामबाय आरोना कुलुलु asalai bolo apa lay uन्दुलांबाय बेस्रालाय फैसा होनोसै आं फैसा लायनोसै Manamuni मैया मादैया खानानै होफैदोंमोन बेखौ जानोसै जों दानि ना लाखिनाय आरोना ना लाखिबाय जानो थाखाय नै आया सायसिगोन बिजा आं Manamuni सायनोसै Manamuniयाबो जि मोजांखा नि मोजां बरिया आं खेबसे रायजोनि जानोसै बेयाव दोनबाय बेबादि बासिबानो जागोन ना बेबादि बासिबानो जागोन दा नारा गैयाना लेथ्रा गैयाथ' मालाय मोजां रोदा गैखाया नै स' लोगोफोर आङो बासिना लागोनसै Manamuni-खौ ओमफ्राय लोगो मोनलायनोसै लोगोफोर ना मा होनो Manamuni-खौ सायनानै सुखांनानै हाखांबाय लोगोफोर नै ओमफ्राय ना बिदैबो दङ ना खि एसे दं आरोना ओमफ्राय बिदै गोजा कमलकाट नालाय बिदै दं आरो लोगोफोर फिथोबबो दंबावलायो ओमफ्राय जाया ना एवगासिनो दं ना बरिया गोथाव जानोसै Manamuni दिनै न'आनो नै जोंना लेथेर फेथेर सरकारनि न' दाबो जायो लोगोफोर नै Manamuni-जों ना कमलकाट बियो मासे लाबाय आरो बे ना बिदै जानोसै सुबनो ओजा फानलु लाखाबाय लोगोफोर थाबैसो जानो हायो नायनोसै दालखै
एसे बिदि थानांगौमोनलै ओंख्रिया बिदि थानांगौमोनदां ओंख्रिया बरिया जाखादों ना बिदै जानोसै खारगोन ना खारगोन जानो दों Manamuni Jwng nhà nó ra là định mình cho bé không Jangan kau pelajari tidak kau ni. Tak nak sebel. Tahu tak?
Cái đừng cầm ra nè dầm Kata saya kembali ke aku kunci next video lagi malah itu lagi apa? Ang ni video ko jab tayam na ni sabar ko bye bye.